आंनि देरहानायाव आंनि जेननाय जादोंमोन जों सानैनि गेजेराव मेगनजों मेगन नायहाबलायनाय। अब्ला आं नोंखौ बुंदोंमोन दानो नोंखौ सौनानै थैहाबहोगोन आं। नों अब्ला गिदिंनानै बिखुं जगायनानै बुंदोंमोन, दे सौलाय, माबायदि सौवो नायनि आंबो। अब्ला आंनि बुजिस'हायै गोसोआ नोंनि आंनि गेजेराव जानाय बे नारा नाथायाव लुबैदोंमोन देरहानो। सानस्लाबा हस्लाबानो सौदोंमोन आं नोंनि बिखुं गेजेराव। अब्ला आं खोनादोंमोन दुखुनांथाव मोननै सोदोब। मोनसे सोदोबा जादों आखाया नोंनि बिखुङाव नांनाय सोदोब, आरो गुबुन मोनसेया जादों नोंनि खुगानि दुखु मोननाय सोदोब। जाय सोदोबा होदोंमोन आंनि बिखायाव हुकुमसे अखा खोरोमनाय बायदि फिननाय। नायदोंमोन नों जेबोला सौजानाय खरलबसे बिखुङाव आखाइ होनानै गहां मोदैनि जोंखोल मेगनजों आंनि मोखाङाव। होआसै नों आंनो जेबो फिननाय। सिरियै थांदोंमोन नों आंनि सेरनिफ्राय दोरोदनानै। जाय नुथाया होदोंमोन आंनि बिखायाव सानथ्र'हायै दुखु, मोनदों आं नाथाय दिनै खाबु नोंनि सेराव खर' गंग्लायनो। नङा नङा, नाथाय बेयो आंनि सैथो। गोजोन्थों।